Yes, sir. Nungsu hukar lamanya. Hukar ada hukar. Hukar hati. नमस्कार सर नमस्कार लाइवलीहुड मिशना जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा मोनसे गिदिर हाबाफारि गतिके बे हाबाफारिखौ लानानैनो दिनै जोंनि एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्टनिफ्राय मानव गेदेर EM राकेश ब्रह्मनि डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जायफ्रा मैगं फाननानै जाग्रा जायफ्रा ना गोदानानै जाग्रा बेदर गोदानानै जाग्रा बिसोरनि बे दुखिया हालोदखौ नुनानै बिसोरनि थांना थानायनि जिउ खुंनायाव जे माबा मोनसे राहा लामा जायो नामा मोनसे मिजिंजों दिनै जोंनि सरकारा मोनफ्रोमबो समस्थियाव 40 खरै साइकेल राननाय जादों गतिके बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि जा मिशन बे मिशन आरो भिजनखौ साक्सेसफुल खालामनायनि हाबाफारिनि जोंबो खामानिखौ मावगासिनो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफए BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफए BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं OT टेक्निशियान ICU टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफए BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन